बिदि सेलफि लागासिनो फट' लाग्राफोरा नायलाय आब' संगिनानो पुरा बेस्थ' फट' लाग्राफ्रा नै आब' गेमस्रि गुमै लावदुम नै बिदिनो आनै दङ हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमा निउ आनादार ब्लग स' लोगोफोर जोङो दिनैहाय बैसागुनि प्रग्रामाव थांनो नागिरदों आरोना सेथि फार्स्ट देग्लाय खुंदों आरो बे प्रग्रामखौहाय बगाजुलि आनसलिकनि खोमा ओमफ्राय जोङो नै बिथिंजाय दङ आब' दङ ओमफ्राय भागिन दङ बैथिंजाय आयं सासे फैगासिनो ओमफ्राय सासे आदा फैगासिनो ओइ नै आथिं सुगासिनो बियो ओइनै फैगासिनो लैहोर हाय होन हाय होन हाय होन राजा हाय होन मोसानो थांनो नागिरदों नै बिथां लैहोर ओमफ्राय थांगासिनो एसे मेथाइ दामनायखौ खोनाबाय जानांगौ दा एसे दिन्थिनोसै जेसेबां हायो दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर थ' नायलांबाय थादो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर जोङो प्रग्राम थिलियाव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो एसे दिन्थिनोसै पुरा गोमो कालारनि मोसानायखौ दायो दिन्थिनोसै नै बिथिंजाय भुटानिसफोर फैनाय आलासि बिथांमोनाबो जोंनो मोसाना दिन्थिनो लुगैबाय आरो बिथांमोनखौ जों दा दसे समनि उनाव जौस्राङाव लाबोगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव मोसानो होगोन बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाग्रोगोन बिथांमोनखौ जोंनि पान्जाय आफाद बिस्वजित सारा थांबाय लोगोफोर बिस्वजित दैमारि सारा थांबाय दायो नैबेयावहाय गेवलां मोसानाय जादोंमोन बैथि मेथाइ रोजाबगासिनो रन्जित गिएम सारा नै लोगोफोर सेल्फि पइन्ट बनायदो आरोना रंजालि बैसागु ओमफ्राय नै बिदिजाय सेल्फि पइन्ट बनायदो बिदिजाय मोसानाय सोलिगासिनो आरोना लोगोफोर मैगं खानाय ना गुरनाय मोसागासिनो बेबादि दोनदो आरो पुरा अरिजिनेल आरोना नै जि किउट नुखादो बिदिजाय बर' जोहोलावफोरा नै फट' खेबगासिनो बिथांमोनखौ खेबसे आखाइ खबनानै बरायनांगौ बयबो रायजोफोर बेखिनियावनो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना गावबा गावनि आखाइ खबनायखौ लाखिनो मोना एबा थाथ'नो मोना जौस्राङाव सोरबाफोर मोसाफैयोब्लाबो एबा नोंथांमोना बिथांमोननि मोसानायखौ मोजां नुयोब्ला आखाइ खबबाय थानांगोन जागोन दा रायजोफोर आखाइ खबगोन दा बिदिब्ला खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावदो तामुलपुर मोसानाय हान्जानि थाखाय रोजा साबायखर लोगोफोर अखा हाबाय अखा नै पुरा खोबजोब्बाय आरोना ओमफ्राय गिनानै जोङो एसे सिङाव हाबफैबाय मानसिफोरखौ नायदो नै ओरैबादि बुरजा नै अखा बिथिजाय दोङो आब' गेमस्रि गुमै लावदुम दोङो ओमफ्राय प्रियंका लाहारि आब' दङो
Pura best foto लाग्राफ्रा नै अब गेमस्रि गुमैलाव दं नै बिथिजाय आनै दङ बिथिजाय अब हेलिनाया नै एनाउन्समेन्ट जादों थांसिगोन बिसोरो Pura bidik selfie lagasini foto लाग्राफ्रा नायलाय आब' संगिनादो foto लाग्राफ्रा नायलाय लोगोफोर बिब' संगिनाजो foto लाग्राफ्रा नै दा बेस्थ' गोजा बिथाङा गोजान लामा हान्थिबोदों नोंथांमोनजों दसे सम रंजालि बैसागुखौ रंजानो थाखाय आरोबाव दिनै नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव नुजाथिफैनो हादों हांख्रायनानै लिंहरजानाय बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो अनजानाय जाय सावथुनखौ नायोब्ला नोंथांमोना बिथांनि फाव खालामनायखौ नुयोबोला गाबनाय फावाव नोंथांमोना गाबफायो मिनिनाय फावाव नोंथांमोना मिनिफायो रंजानाय फावाव नोंथांमोना रंजाफायो आरो बिथांखौ बयबो सिनायखायो बिथाङानो जाहैबाय मानगोनां संगिना ब्रह्म आब' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों आखायाव लादों गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो जों गासैजोंबो सिनायजानाय जों बयबो मिथिगौ जायखौ जोङो बिराद अनोबो जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोसे मानगोनां हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथां संगिना ब्रह्म आब'निनो आंगो बिथां मुलुग बर' बिथांखौबो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों बिथाङानो जाहैबाय मुलुग बर' सावथुन मुलुगनि सासे फावखुंगुर आरो बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव सानै डक्टर दंफैयो एकदमबारे सिकित्सा माबानिफ्राय फैदों बिथांमोना फंबाय सानै दंफैयो जा मिहिर नार्जारि मिहिमिया नार्जारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय डक्टर बियो क'क्राझारनि डिउटिनि आं लेंहरनायखाय बिथाङा फैदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव डक्टर लोमस्राव फाख्रिबारि गामिनि बिथाङा दा तामुलपुर ब्लक पिएसआव मावगासिनो दङ सिनायना सिनाया नोंसोरो फाख्रिबारिनि बाबुआ बिथांखौबो गोजोननाय बावबाय जोबोद थेंक इउ आरो सासे दंबावो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायथि गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय आदै मादै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो गासैबो मोजाङैनो दङ ना जोंखौ बेयाव नुनानै नोंथांमोना मारै मोनदों बेखौ आङो मिन्थिनो लुबैदों मोजां मोनदोंना मोनाखै
आंबो बेयाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेवहाय इनभाइरनमेन्टआ बोथोरा दा एसे गाज्रि जानानै दं थेवबाबो जोङो लासै लासै नेनानै नोंथांमोनजों जयैनो रंजालांगोन नोंथांमोनहाबो बेयाव दसे सम नेथ'बाय था बोथोरा दा स्रां जानो हागौ आंनि रायलायनाया एसे बेलेग बेंटलनि नोंसोर बुजिदोंना बुजियाखै थ' नोंथाङा थाथ'बानो जाबाय जोङो लासै इन्जय खालामलांबाय थागोन दायो दसेनि उनावनो जोंहानि आब' सिम्पुल नोंथांमोना सिनायखायो गोदोनिनो लेजेन्ड आर्टिस्ट सनाय बुङो बिजों आरो आब' रिंकुजों स्टेजआव जौस्राङाव मोसाफैगोन थ' बिसोरनि मोसानायखौ नायग्रोनोसै आरो जोंबो लासै रंजालांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोजोन्थों नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं बेसिम नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं स्पेसियेलि थेंक इउ होनो सानो बिथां मानगोनां बिथां बिजितगोरा सारखौ आंखौ बेसिम इनभाइट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो आं नोंथांमोन बयजोंबो दान्दिसे सम नुजाथिफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों स्निमोननि मोसाग्रा टेमा थांबाय नै सिख्ला टेम लोगोफोर जों दायो प्रग्राम जोब्बाय नालाय दायो थांनोसै आरोना ओमफ्राय माथोआ जाला आरोना आंना गगा मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मोजां जादों दिनैनि प्रग्रामा माने बिराद आर्टिस्टफोरखौनो लोगो मोनजोबदों ओमफ्राय मा होनो बिथांनि बे बिजितगोरा सारनि बे प्रग्रामखौहाय ओरैबादि बेस्ट नांदों आरोना देग्लाय बोसोराव आं फार्स्ट टाइम बेबादि प्रग्राम खुंनाय नुदों 7-8 lakhs बाजेटनिमोननो प्रग्रामा थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय